खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअनि थांबायखौ बरायहरबाय जोङो दायो नै लोगोनावहाय क्रिसमास जानो फैदों लोगोनि न'आव सफैबाय ज' लोगोफोर गोजा क्रिसमास जानो फैबाय आरोना लोगोनावहाय भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय जों नै दा लोगोनि न'आव सफैबाय नै लोगोनि न'आव दङ नै आलासिफ्रा सफैबाय सोर फैदों आलासि दं आयौ आलासिफ्रा जिंखिरि जों माबाजों बमान दोननांगौ बेयाव नै बेनो मा लाजिखौ मा लाजिनांगौहाय आया माबा मावजोबबायसो नायनासो लाखाबाय आङो सोर सोर संदों आं बेबादि लिब्रि मावग्रा माबा लायालै लेब्रा होनालै बेखौ लिब्रिसो जोंनि बासो होनग्रा नोंखौ खेबाखै आङो बेनि थाखाय निमाहा बिबाय आङो हाइजें जानो मावग्रायानो साथामल' बेस्राफ्रा बेयाव थांफालाबाय थादों मेंगादोंल' खोमा आंनि मावनायखौ नोंसो जायोबाथ' आं मावबायमोन दहायनो आबै जांगिया नायना लादों आबै जांगिने नुवाखैबा नायना लाखादों आबै दांगिसो आबै दांगि बिसिनावनो नैबे आंनि लोगोआ बिसिनावनो क्रिसमास जानो फैदों जोङो दा नै बियो लोगोनि मा आयं बियो नोंसिना न'निया दा जाजोबगोन ना गाज्रिमोना दा आया माथायाबो सोलाय लोंनायसो दा लगायगोन नांगौ बायदे लाजि जोबखो ना माखो ना बिसोरलाय भिडिअ दा खालामसै आं लाजिबाय आं बेखायनो लाजिग्रा खाथियाव लायगोन दा जिक्स खालामथारलै नोंनो मोजांसिन बालाय आङो सेयार खालामहरदे गोथाव थेंक इउ होनो संग्राफोरखौ सोरबो सङामोनथाय संग्रायानो बेदर हायग्रायाबो बेनो गोथाव जादोंना जायाखै बुंदो संख्रि नांदों ना नाङाखै बेदरखौ होनदों हा गोथाव जादोंना जायाखै गोथाव ना गोथाव केमेरा रलिं एक्सन माबायदि मोनजादों गोथाव जादों ना संग्राफ्रा अ नैबे बिथाङानो न ना अ बिथाङाबो ना ओमफ्राय नैबे सासे दंबावो बादि मोनदोंमोन आं खोन्थागासिनो दङ ओइ सिबाया दै लुगासिनो दङ गुफुरनि न' अ मालाबा बेरायहैनांगौ बिसिनाव माबायदि मोनदों ओमफ्राय क्रिसमास जानानै मोजां बेदराबो संग्रायाबो गोथाव संदों बिराद गोथाव सिगांनिफ्राय जाफेरदों जाफेराखै नोंलाय क्रिसमासखौ मारै जाफेरबाय जोनोमनिफ्राय बोरै लालांदो नोंथाङा क्रिसमास जानानै माबायदि मोनदों मोजाङा मोनदों नोंथाङा खोन्थालायदो मोजाङा मोनदों ना बेदरजों मोदोमजों लागावगासिनो नोंथाङा माबायदि मोनदों मोजां मोनदों ना संग्राफोरखौ माबायदि बुंगोन मोजां थेंक इउ संनानै दोननो थाखाय दे नैबे बिथांमोनावबो सोंनोसै एसे दे नोंथांमोना बुंलाय नै नोंथाङा बुंग्रोलाय दे बेसे माबायदि मोनदों खुगानिफ्राय रावानो गैला ना गोथाव ना मारै गोदावखौथ' बुंनो हाला दे नोंथाङा होनलाय र' आं जानानै नायग्रोनाया दे जा दे
बिराद मोजां मोनदों नै जानानै नायनानै जाबाय गोथाव जादों ना नोंथाङा खोन्थालाय दे माबायदि मोनदों आरो मा बुंबावनो खुगानि राव गैया मोजां मोनदों लोगोफोरजों मोजां मोनदों ना सारा माबायदि मोनदों फान्टास्टिक ना नैबे सार सासेया माबायदि मोनदों गोथावा नङा होमबा दुखुलै बियो दुखु बियो बिथाङा माबायदि मोनदों बरिया दा बुंसै जोबोद गोथाव जादों ओमफ्राय नोंथाङा सासेया माबायदि मोनदों साखिनायगोन ने साखिनायगोन औ दे माने मोजांनिफ्राय साबसिनबाव आरो साबसिनबावसो होमबा गोजौआव आयौ नोंथाङा माबायदि मोनदों जानानै गोथाव ओमफ्राय नोंथाङालाय माबायदि मोनदों मोजां जादों न' अ नैबेसो जाहैबाय संग्राफोर गासिबो ओमफ्राय नैबे सासेया जाहैबाय जोंना मा होनो जाग्राल' जादोंनो जानायालाय थेवब्लाबो संग्राफोरजों थाफादों संग्राफ्रालाय कसिन गोथाव ना सिनाय थायो नामा बिराद गोथाव जाखांला जोब्बाय ओमफ्राय माखासे आलासिफोरा जाबाय आंबो जाखांबाय बोरायजोब्बाय बुरैजोब्बाय जेबो नङालै आरो गय जाबोनोसै आं दै लोंनो मोनाखै गय जानोसै नै लोगोनाव ख्रिस्टमास जाफैनायाव मोसानो फैलादों बिसोरो बिसना केथलिक ना ओंखायनो बिसना बिदि साजायो आरोना जोंना बिदि नङा आरो बिसना मारियाम नालाय न' बानायो मा होनदों मोसानो नागिरदोंमोन दे खुनु होदो दे जोंना गासिबो हामजोबो खृष्टानफोरना औ जोंना हामजोबो गासिबो ओमफ्राय जोंना बिदि नङा आरोना जोंना बिसना केथलिक नालाय बिसना बिदि न' बानायो गलि न' बानायो ओमफ्राय जोंना बिदि बानाया नैबे जाहैबाय मारियाम होनो जिसुनि बिमा बैयो जिसुनि बिमा जाय जिसुखौ जोनोम होदों बे नैबे जाहैबाय जसेफ जिसुनि बिफा ओमफ्राय बेनिफ्राय नैबे जाहैबाय सानजानि राजाफोर आरो नैबे सासे सानै साथाम बिसोर साथामा माने बे जिसुखौ नागिरै फैदों आरो बे फैनाय समावहाय माने बिसोरो ओरैबायदि माबाजों फैदों आरो ओमफ्राय बिसोर राजा नङा आरो गोनोखोफोर होनो बिसोरखौ माने जिसुखौ नागिरै फैदों आरो बिसोरो फैनानै लोगो मोननानै नैबे गिबि खेब जिसुनो दान होबाय
बिनि उनाव नैबे होगोन ओमफ्राय बिनि उनाव नैबे होगोन आरो बिसोरो नैबे उदगाद'खौ लाबोफादों ओमफ्राय बेनिफ्राय नैबे बिसोर मेन्दा जाहैबाय जाहैबाय नैबे मेन्दा गुमग्रा जाहैबाय ओमफ्राय बेनिफ्राय नैबे मोसौ फिसा मोसौ मानैया जाहैबाय बै जिसुआ गलि न'आव सारि जादों नालाय बेनि थ्रुयै बे मोसौआ बेहाय गलि सेराव थानाय बे नुथाय आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन्दा लावखार ओमफ्राय नैबे मोसौ लावखाराव गोलैयो आरो ओमफ्राय बेनिफ्राय नैबे आरफ' बे आरफ'आनो ओइ जिसुनि फैनाय रादाबखौ खोन्थाफैजेनदों आरो ओमफ्राय बेनिफ्राय नैबे साथाम गोनोखोफ्रा जाहैबाय ओइ मोनसे जोंना स्टार माने जे माबा मोनसे स्टार जिसुनि जोनोम जानाय जायगायाव जोंनानै थानाय दंमोन आरो बेनि थ्रुयैनो बेवहाय सफैदों आरो बिसोरो ओमफ्राय नैबेवहाय सासे दंबावो माने सिन्दुर लाग्रा माने ओइ सिन्दुर लाग्राखौ जिसुआ माने गाव सिन्दुरखौ सोयैखाय माने बै सिन्दुर लाग्राखौहाय बिदिनो लामायाव आन्दाय होनानै थाबोहोदों आरो दा बे ओंखायनो जों खृष्टानफोरना सिन्दुर थुयैनि मेन जाहोना बे आरो स' बेनो बेनिफ्राय आरोथ' गैला जाबाय थांनो रेडि जाजोब्बाय नै दाना जाखांनानै किसमिस ओमफ्राय आंहा बोरै खुलुमगोन जेनेबा आंनो बेखौ बुंनानै ओमफ्राय आं बोरै खुलुमगोन जेनेबा नुलायलाङासै दां गथ'खौ आं बिदिनो जोंखौ क्रिसमास जानो लिंहरनायनि थाखाय वेलकाम थेंकिउ सै